हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु हेलिकप्टार लानानै बेरायदों बेनि फैसाखौ बहानिफ्राय मोनगोन बिटिसि सरकार फैयोब्ला नोंथांमोना रायजो राजानि फैसाखौ होगोन नामा? एबसुफ्रा सिगां मोनसे इन्टारप्रेट खालामदों आरो मोजांनि समाव हेफाजाब होदों, गाज्रि मावदोंबा सोंखारिदों आरो खिन्थु कमप्लिटलि मोनसे पलिटिक्सजों सिथाबना थानाय फुड सल्जार बादि मावनाया दिनै बे बारा हमिसिन जायाखै। बेयाव गोबां डिफारेन्स दं आरो दानि एबसुआथ' कमप्लिटलि मोनसे फुड सल्जार बादि जाहैबाय आरो कनफारेन्स खुंनो मा गोनां जादों साहित्य सभानि थाखाय निश्चय मोनसे पलिटिकेल इनफ्लुयेन्स खालामनो दिनैनि दिनाव जों जिबाबो हिसाबै एबसु मावबोदों बे जायाखिसै। जोंना जाहैबाय कमप्लिटलि जोङो स्टार्टिं लेभेलनिफ्रायनो दङ आरो जोंनि रेकर्डआ जाहैबाय 17 इयार्स बोसोरसे बोसोरनै नङा। जोङो थाइजौ गोखैखौथ' खेबसेल' नङा बारे बारे फानदों। नाथाय दायो बिजितगिरि बिथांजोंबो जिहेतु गोबां रायजो राजाया दङ आरो जलेन दैमारिजोंबो दङ। बे समाव रायजो राजाया नोंथांखौ बेसेबां रायजो राजाया बजबदों? बिजितगिरिया जाहैबाय आंजों 2010 आवबो गेलेदोंमोन आरो बियो जेनदों। जेनखांनानै बियो जायगा नागारनानै खारदोंमोन। दायो जोङो मोनसे गुबुन आयदायाव फैदों। बिसायख'थिखौ लानानै जों दायो सावरायगोन। जिहेतु एबसु आरो बर' थुनलाइ आफाद बर'नि गोबां आफादफोरा जिहेतु बर'नि जिहेतु मोननै आफाद बा बिटिआरनि मोननै जिहेतु राजनितिक हान्जा बे हान्जाखौ जिहेतु खौसे जानो थाखाय बिथांमोना गले गले खावलायदोंमोन। नाथाय दिनैसिम जिहेतु खौसे जानायखौ जों नुनो मोनासै। दा मा जाहोननि थाखाय खौसे जायासै आरो बबे मोनसे माने जेंनानि थाखाय खौसे जानो हायासै बे मोननै जिहेतु रिजनिं पार्टिया? बेखौथ' आङो नैबे फार्स्टनिखौ आं जेब्ला इनभल्भ जादोंमोन आं बेखौ मोजां मिथिगौ आरो बिनि उनाव आरो खेबसे इनिसियेट खालामबावदोंमोन सिलिगुरि रायलायदोंमोन। बै नैबे लास्ट पेजखौ जेनेबा आं डिटेल्स बेखौ मिथिला आरो एबसुनिफ्राय लाइजाम हरलायनाय साहित्य सभा बेखौ आरो दा आं बेखौनो बुंगोन दिनै फार्स्टआव जेनेबा एबसुआबो दासिमबो बा मोनसे समनिबो बिसोर निउट्रेल जानानै थायाखिसै आरो जों लुबैनाया बेल'मोन जिखुनु अलखदनि समावहाय जेनेबा साहित्य सभा बा एबसुफ्रा सिगां मोनसे इन्टारप्रेट खालामदों आरो मोजांनि समाव हेफाजाब होदों, गाज्रि मावदोंबा सोंखारिदों आरो खिन्थु कमप्लिटलि मोनसे पलिटिक्सजों सिथाबना थानाय मोनसे फुड सल्जार बादि मावनाया दिनै बे बारा हमिसिन जायाखै आरो जिहेतु नोंथाङाबो मोनसे समनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन। दा दिनैनि एबसु आरो आगोलनि एबसुनि पार्थक्यआ माबोरै? बेयाव गोबां डिफारेन्स दं आरो दानि एबसुआथ' कमप्लिटलि मोनसे फुड सल्जार बादि जाहैबाय आरो दा पलिटिकेल वार्कार आरो बिसोरो मोनसे राजनितिक पार्टिनि आरो बेथ' स्राखा आरो अपेनलि आं बेखौ गोबां जायगायाव बुंखादों। आंनि बे जितु माने एक्स एकाउन्टआव बेयावबो आं बुंखादों आरो स्रायैनो आरो बेनिखायनो जों लुबैयो जे जोंबो जिहेतु एबसु खालामबोदों बेनिखायनो बेलेन्सआव थानांगौ आरो रावनिबो जानाङा। बेनिखायनो बे जिनिसखौ लुबैदों आरो साहित्य सभायावबो बांद्राय माने जेनेबा जिखि काउन्सिल फैया माने बिदिनो माने फाइनान्सियेल हेल्प लाबाय मावबाय गिदिर गिदिर कनफारेन्स खुंनाय जाहैबाय। कनफारेन्स खुंनो मा गोनां जादों साहित्य सभानि थाखाय निश्चय मोनसे पलिटिकेल इनफ्लुयेन्स खालामनो हायो बा हानो नागिरनाय बा खालामनो नाजानाय बिदि मोनसे नुजायो। जोंबो बे एडभान्टेजखौ लादों बिपिएफ हिसाबैबो जेनेबा फान्डिं खालामबाय जोंखौ इनफ्लुयेन्स खालाम जोंनि माने पार्टिखौ डिसिसन मेकिंआव रायजोआ बिदि आरो बेनिखायनो रियेल जुदि लिटारेसिनि मावनांगौबाथ' बिदि वार्कशप सेमिनार बा बिदिनो मोनसे सावरायनाय लिटारेरि फेस्टिभेल फिसा लेभेलाव बेफोर खालामनो हायोबा साबसिन जायो। आं बेखौ लुबैदों आरो बेखौ आं सानो आरो एबसुनि खोथाखौथ' आं स्पस्त' बुंखाबाय दिनैनि दिनाव जों जिबाबो हिसाबै एबसु मावबोदों बे जायाखै आरो दायो जिहेतु 22 नं दारांगाजुलि बियाबाव जिहेतु बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथांखौ बिजाथि फोसावबाय आरो बेनि अनगायैबो दायो एक्जिस्टिं हिसाबै थाखानाय जिहेतु दारांगाजुलि बियाबाव जिहेतु सासे एमसिएलए दंखायो आरो बेहायनो जिहेतु तामुलपुर बिहाव बे ओनसोलनिनो सासे एमएलए जलेन दैमारि दंखायो। बे थासियावबो जिहेतु फैबाय थानाय जिहेतु बिटिसि बिसायख'थि जानो गोनां बे बिटिसि बिसायख'थियाव जिहेतु नोंथाङा माबोरैहाय खामानि मावदों आरो माबोरैहाय देरहागोन होनना सानो नोंथां? जोंना जाहैबाय कमप्लिटलि जोङो स्टार्टिं लेभेलनिफ्रायनो दङ। जों जाहैबाय जोङो दङ बेवहाय बिपिएफ हिसाबै आरो जोंनि रेकर्डआ जाहैबाय 17 इयार्स बोसोरसे बोसोरनै नङा आरो बे जाहैबाय जोङो थाइजौ गोखैखौथ' खेबसेल' नङा
बारे बारे फानदों माने बे गोखै नङा आरो बिदिनो जेब्ला जों बिबान लाजेनदोंमोन मेजर इस्युफोर दंमोन बे ओनसोलफ्राव जोंनि नैबे पार्किजुलि एरियायाव मोनसे आर्मिया फिल्ड फायरिं रेन्जनि थाखाय बिदिनो 4000 बिगास हा लानायदोंमोन जों बेखौबो होआखिसै आरो जि अपेन स्पेसेसफोर दंखायो बिसोरनि थाखाय जोङो बेखौ आपत्ति गैया होननानै बुंबाय थिग बिदिनो भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैनि सायावबो मोनसे टेक्स लायोमोन भुटान गभमेन्टआ बे जिनिसखौबो जों 2004 सनाव फोजोबनो हादों आरो बेल' नङा जेने पाग्लादिया माल्टिपार्पस डेमबो दंमोन जेरावनाखि अलमस्ट 20,000 जोंनि गामियारिफ्रा एभेकसन जानांगौमोन आरो नैबे बेलकुटि होननाय जायगायाव दोनफैजोबनो नागिरदोंमोन आरो खिन्थु जि मेगावाट्स अनलि 700 मेगावाट बे फ्लाड कन्ट्रल जोंनि सा ओनसोलाव बेयाव जेबो बेनिफिट गैया आरो बे जिनिसखौ जोङो होबथादों आरो जोबनायाव बेखौ बुंदों बे प्रजेक्टआ बुंनो थाङोबा नट माने एक्सेप्टेबल माने बेबादि मोजां प्रजेक्ट नङा आरो गोनांथि गैया 7 मेगावाटनि थाखाय 20,000 फेमिलिसखौ आपग्रेड खालामनाय नट माने माबा आरो एडभाइजेबल मोजां प्रजेक्ट नङा होननानै बेखौहाय जों बन्द' खालामनो हादों। नाथाय दायो बिजितगिरिया बिथांजोंबो जिहेथु गोबां रायजो राजाया दङ आरो जलेन दैमारिजोंबो दङ बै समाव रायजो राजाया नोंथांखौ बेसेबां रायजो राजाया बजबदों? दाथ' आं जेबो प्रब्लेम फेस खालामाखै बिजितगिरिया जाहैबाय आंजों 2010आवबो गेलेदोंमोन आरो बियो जेनदों जेनखांनानै बियो जायगा नागारनानै खारदोंमोन होमब्लाबो जों सानदों जिहेथु जोङो प्रफेसनेल पलिटिशियान नङा जोङो टाइम एन्ड सिटुएसन मोनसे कम्पालसनावसो जोङो पलिटिक्स खालामनो गोनां जादों बे हिसाबै आं लाबोफिनदों आरो बेखौनो जोङो अनसिनदोंमोनबो आरो बिबान होनानै बेखौ दैथायहरदों दासिमबो बियो खेबथामसिम देरहाबाय बिपिएफ हिसाबैसो देरहादों आरो बिजेपि हिसाबै देरहायाखै आरो थांनाय बारावबो 2020आव जों दानि चिफ मिनिस्टारा गयबार माने दरंगा जिल्लायाव फैदोंमोन नाथाय बिजेपिया देरहायाखै मेक्सिमाम बाङालिफ्रानो बिपिएफखौ होदों आरो जलिनि खेथ्रआवबो बेनो जे बाइ इलेक्सनावसो बेयो फैदों आरो जेब्लासिम आं उइथड्र खालामाखैमोन बिथाङा केम्पेइन खालामनोबो ओंखाराखैमोन आरो जेब्ला आं उइथड्र खालामबाय आरो बिनि उनाव रामदासाबो बिदिनो सारेन्डार खालामनाय जाहैबाय बाथ' केन्डिडेटआनो गैला फाइट खालामनायनिबो दरखाराबो गैलामोन ओरैनो देरहाखासिगौमोन बे आरो बिथांनि देरहानायाव आङो आंनि न'आवनो सानै बिजेपिनि एमएलए दिलीप माने जितु गस्वामीयानो होन दिगन्थ'आनो होन बिथांमोनखौ आङो जाहोनांदों लोंहोनांदों आंनि परियारा सङै खावै जाहोनांदों मोनसे बिदिनो भारा होनाय हटेल दंमोन बे हटेलावबो 10-15 दिन पार्टि वार्कार्सफोर थादों जालांदों गोबां लाख थाखानि ओंखाम जालांदों बे आरो बेनिखायनो बे जाहैबाय ओरैनो मोनसे समनि एक्सिडेन्टेल एमएलए बायदि जाहैदों आरो मोनगोनबो सानाखैमोन फार्स्टजों जे फार्स्टआवथ' आरो लेहौ बर' बिथांखौबो आङो थाखाय फैसायबो हेफाजाब होनांदों बे ख्राखा आरो मिथिखानाय खारन बै समाव आं बुंदों जे जिहेतु आंखौ नांलानो होनबाय बिपिएफआ थिग बिदिनो आंथ' इउपिपिएल आं थाया होननानै बुंखाबाय आरो आंनि माबाजों मिलाया बेनिखायनो आं नेसनेल पार्टियाव थाफाहैनाय जाहैबाय आरोखि फारसेजों आरो नेसनेल पार्टि बिजेपिजों इउपिपिएलजों एलायन्स जालायबाय होमबाथ' बे सार्टआवथ' बे जुक्तियावथ' आं हेफाजाब होनांगौ जाहैबाय जिहेतु बिजेपिया आंनो टिकेट होआसै एलायन्सनो हगारना होबाय बिदि जाहैदों आरो बेनिखायनो बे जुक्तियावनो आं बुंदों जिहेतु एमएलए जायाखिसै बेनिखायनो तामुलपुरनि डेभेलपमेन्टनिखौ जों कनसेन्ट्रेट खालामनाय जाहैबाय आरो बे गाज्रि सिटुवेसनखौ आं बोरै माबायाव लांनो पजिटिभ लाइनाव आरो बे हिसाबै जोङो डिस्ट्रिक्ट मोनदों दालां मोनदों जिनि थाखाय माने काउन्सिलनि थाखाय पसिबोल नङामोन आरो सेबाउट अलमस्ट माने 600 crore इनभेस्टमेन्टआ आरो दायो जिहेतु बिसायख'थिया बारा सम गैला जे बेसेबांसो जिहेतु नोंथाङा नोंथांनि बियाबाव भट मोननानै जिहेतु नोंथाङा देरहासार जागोन होननानै आसा खालामो आङो बे सिबांसिम गेलेदों आं हिउज मार्जिनाव देरहाबाय थादों मार्जिना खम जायाखै आरो मालाबा ओमफ्राय नै दासिमबो आं खुनु जायगायाव फेस खालामाखै प्रब्लेम बिदि आंथ' बोसोरबाबो जिरायबाय खुनु प्रब्लेमबो फेस खालामाखै रावबो बुङाखै जे नोङो ओरैबायदि ओरै खालामाखैमोन होननानै आंनि खोथाया जाहैबाय आङो पलिटिसियान बादि मावा आरो आं जाहैबाय जि हायो मावगोन आङो देरहाना थांबाय माने बेयावहाय आङो गासैबो आंनिनो मानसि एबसुआबो होन जरेन मोनाथ' मोनसे समाव एबसुनि माबामोन जोङो गभमेन्टनि फैसाजों नङा जों गावनि फैसाजोंनो बिदिनो इउ एन एकाडेमि हा बायनानै होदों बिदिनो जोङो न' खानानै होदों थिं हरदों फार्निचार हरदों मोनसे बिनि माबाखौ लुनानै होजोबदों आरो बिदिनो गोबां अनुस्थान जों बानायबोनाय दिनै जिखि जाया माने तामुलपुरावबो सेन्ट्रेल स्कुल नबदय बिद्यालयखौ जेब्ला आं एम हिसाबै तामुलपुराव लाबोदोंमोन
खिन्थु डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव लांबाय जेनेबा जोंना माखासे तामुलपुर मुसलपुरा बेखौ ओरैजों लुबैबाय बे हिसाबै सेन्ट्रेल स्कुल जों लाबोबावबाय आं लाबोबावबाय बिदिनो जेनेबा मा होनो फायार ब्रिगेड सफैबाय आरो बिदिनो सार्किट हाउसआ खुनु साब डिभिजनाव मोनाखै परबतझरावबो दाबो गैया बा बहाबा बेरगावआव खनसमाव गैया जों तामुलपुराव मोनबोदों नाङै आरो बिनो आरोबाव नै दा मोनसे मोनबावबाय आरो बेबायदिनो आसाम माला मोनथाम आसाम माला आरो आसाम एसिया डेभेलपमेन्ट बेंकनि सेभार अलमस्ट 1900 crore आरो नै बावैसो मैया मोनसे मोजां रिपर्ट सफैबावदों जे मोनसे एम्बेंकमेन्ट 4.5 किल'मिटार 6 crore बे जिनिसा आरो एप्रुभेल जाबावबाय होननानै आं मैया मोजां खबर हरदों आरो टेन्डारा बावैसोनो जाहैगोन बेनिखायनो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआव आङो जि मावबोदों हाग्रामानि समाव जि मावबोदों बेनो दङ आङो रुबान प्रजेक्टबो लाबोदोंमोन आरो रुरेल आर्बान प्रजेक्ट बिटिसि आवनो फार्स्ट आं मोनबोदों आसामाव जाहैबाय होजोंहाय लखिमपुरजोंल' मोनदों बिटिसि आव मोनब्रै मोनबा जिल्लायाव आङो 1500 crore मोनबोदों 15 crore आरो बे प्रजेक्टखौ कमप्लिसन खालामखांनानै इउसि हरखांबा इउटिलाइज सार्टिफिकेट हरबा 30 crore मोन बिनि उनाव 90 crore खिन्थु बे फैसाखौ बाहायनो हायाखिसै आं माखांनानै आरो बेबादिनो साबमिटबो खालामनो हायाखै थांफिननो जौगाथायनि बेलायाव बुङोब्ला दायो तामुलपुरा बेसेबां जौगानांखो जिहेतु से 5 बोसोराव तामुलपुरनि पजिशना जाहैबाय दा अल इण्डियानि बिथोरावहाय माने एसपारेसनेल डिस्ट्रिक्टनि गेजेराव नाम्बार 1आव सफैना दं ओमफ्राय पेडि प्रडाक्सनाव जाहैबाय जोंना जि रोखोमै माने टारगेटआ जाहैबाय 8000 मेट्रिक टनमोन तामुलपुरा 9000 मेट्रिक टन होनो हादों आरो लिटारेसि रेटआबो जाहैबाय अल इण्डियानि बिथोराव एभारेजनि एबाभ एभारेज 85% लिटारेट बे आरो ओमफ्राय मा होनो जिडिपि ग्रौथआबो जाहैबाय माच हायार कम्पेरेटिभलि आरो मानसिफोरनि इनकाम ग्रुपआबो हायार खुब सम्भब बियो बे भुटानजों जिहेतु खाथि आरो जोंहा भुटानजों थांलाय फैलाय दङ बेनिखायनो खुब सम्भब कम्पेरेटिभलि बे मोजां आरो बिदिनो थांनाय बाराव आंहाबो फर्चुनेट जे आंखौ डिसि अफिसनिफ्राय बे भुटानजों रिलेसननि सायावहाय एडभान्टेज एसामनि सोमोन्दै जोंहा डिसि साहाबो हास्लाबायखाय आंखौ मोनसे मा होनो राइट आपफोर बिहरदोंमोन आं राइट आप बिहरना हरदों आरो दिनैहाय जोंहा बेनिखायनो तामुलपुरा कम्पेरेटिभलि जोबोद मोजां आरो शिक्षानि खेथ्रआवबो आरो बेबायदिनो एजुकेसननि खेथ्रआवबो आरो लोगोसे डेभेलपमेन्टआव जाहैबाय रड नेटवर्क वान अफ दा माने लंगेस्ट जों मोनबाय आरो बे तामुलपुर उदालगुरियानो होन जे नाग्रिजुलि टु रङिया होन बे जाहैबाय 2019आव MP इलेक्सनाव जेब्ला जोङो माबाखौ लिरना लाबोयो कुमारघाटावनो बेखौ एनाउन्स खालामदों आरो बेबादिनो दासिम आसाम मालायानो मोनथाम मोनबाय आरो 280 मोननै आरो बे हिसाबै जेनेबा 92 crore पुरान चक टु बरमा बेबो बै समावनो एनाउन्स खालामखामोन बेनिखायनो मेजर मावनांगौ गैला बादि आरो दा मोनथाम मोनब्रैसो कालभार नांबावगौ ओमफ्राय दा जाहैबाय डाबल लेनिं खालामनांगौ बे जाहैबाय बरमा टु उदालगुरि रड ओमफ्राय बेयाव मोनसे बाइपास नांगौ आरो कसुबारि पुरान चकआव आरो थिग बिदिनो फाग्लादियानो नैबे नभेम्बराव फोजोबनांगौ थार बाय जानुवारि बेखौ अपेनिं खालामगोन बिदिनो ओरैहाय फैनानै जे खैरानि कुमारिकाटा जाला रड बे जाहैबाय आसाम मालानि जाहैनानै ओरैथिंजाय नाग्रिजुलि बारस'नाय लामा अब्ला बे लामायाबो मेजर आर्टेरि रड जाहैसिगोन आरो तामुलपुरा दायो होमबा गोबां जौगाबाय होनबा बे नंबाय आरो आनफर्चुनेट पार्टआ जाहैबाय आंनि समाव आं मोनसे लाबोनोबो हादोंमोन बे जाहैबाय डिग्री मडेल कलेज बे जाहैबाय साइन्स आरो आर्ट्सनिमोन आरो गोदानै नायनाय दानि गोदान पलिसि मथे जेनेबा साइन्सबो थाया आर्ट्सबो थाया बेथ' अपसनेल जाहैसिगोन दा आनफर्चुनेट जे सिभिल स्ट्राक्चारा माने G+2 G+3 कमप्लिट जाबाय खिन्थु पस्ट सेंसन खालामनो हायाखिसै दानि UPPL गभर्नमेन्टआ आरो बे आनफर्चुनेट खिन्थु जोंनि समावहाय आं जेब्ला EM थादोंमोन जोङो 10खान कलेजखौ जों प्रभिन्सियेलाइज खालामदों आरो जों UGC निफ्राय जों फान्डिं लाबोदों 40-60आव 60% 40% होननानै 60% लाना फैदों खिन्थु बे समाव सारा इण्डियाआवनो खुनु मोनसे स्टेटआ 40-60 रेशिय' लाबोनो हायाखै जों लाबोदों जे मोनसे आन्डारटेकिं होदों आरो WPT डिपार्टमेन्टनिफ्राय आन्डारटेकिं होदों जोंहा एसेट दङ बे हानि मुल्यआनो इसिबां आरो बे हानि सायाव जोंहा मोनसे स्ट्राक्चार दङ जे काउन्सिलनिफ्राय कलेजखौ बानायनो हादों आरो गासैबो 12B
इउजिसिनि जितु एक्ट 12B माने ब्रेकेट बी बेनि सोमोन्दै बेयावहाय जा गासै कन्डिसना फुलफिल बेनिखायनो जोङो समावहाय प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों आरो दा नुबाय दा मोननैखौ जितु कलेज खालामदों होनना बुंदोंमोन जोंहा इउपिपिएलआ बेथ' नङा आरो प्रभिन्सियेलाइज जानाय जाबाय बे होननानै नङा बे तामुलपुरनि कमप्लिट बे माने लाइ आरो बे एक्सुअलि बेयाव कमप्लिट आसाम गभर्नमेन्टआ होनदों नोंसिना कन्डिसना फुलफिल जायाखै बेनिखायनो नोंसिनि खोथा जों बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया नोंथांमोना जुदि बेखौ जों जिहेतु प्लेन फान्ड हरो बेजोंनो जुदि सेलारि होनानै लायोबा होयो नोंसिनि खोथा अर्थात बे काउन्सिल लासो जाहैबाय आरो खिन्थु जोङो एजुकेसनावथ' जों बिदि गारनो हाया जोंहाथ' जों एसेट क्रिएसन खालामनांगोन जोंनि प्लेन फान्डनि फैसाखौ बे आरो बेनिखायनो बे आनफर्चुनेट बे प्लेनिंआ बे जायाखै आरो जोबथारनायाव मोनसे सोंलु जिहेतु सिखारबाय थादों दिनै जिहेतु तामुलपुर जिल्लायाव जिहेतु नोंथांमोननि दोलोनि जिहेतु आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि जिहेतु दावबायफैदों बेहाय मोनसे ससियेल मिडियायाव मोनसे गोसारगासिनो दायो हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु हेलिकप्टार लानानै बेरायदों बेनि फैसाखौ बहानिफ्राय मोनगोन बिटिसि सरकार फैयोब्ला नोंथांमोना रायजो राजानि फैसाखौ होगोन नामा होननानै सोंथि सिखांनायखौ नुनो मोनदों बेनि सायाव सारा मा बुंगोन? बे हेलिकप्टाराथ' बेल' नङा सिगांबो गाखोदोंमोन आरो जोंहा मोनसे मेम्बारशिप ड्राइभ दं मोनसे क्राउड फान्डिं जा एसेबाबो फैगासिनो दं आरो दा सासे मेम्बारा जुदि अन एन एभारेज 250 टु 500 थाखा होयोबा जों मोनसे ब्लगावहाय 21,000 अन एन एभारेज 40 to 60 लाखस आरो फारसेजों इलेक्सनाबो देरहाबाय फारसेजों फान्डिंआबो जोंहा फैबाय बे आरो बेनिखायनो बे 40 समस्थियाव बे क्राउड फान्डिंनि गेजेरजों एसे फान्डखौ खालामनाय जाहैदों आरो बिदिनो कन्ट्रिबिउसन एसे हरदों आरो हेलिकप्टाराथ' दिनैनि दिनाव मोनसे लाक्जारि होननानै नङा बे जाहैबाय नेसेसिटि जाहैबाय आरो सासे चिफनि थाखाय जे इस्ट वेस्ट बेसेबां डिस्टेन्स 7,000 स्कुवेर फिट दिनै जोंहा गहपुराव थांनांगौ दिनै बिश्वनाथ सारिआलियाव थांनांगौ 41,000 पपुलेसन बिसोरो 250 किल'मिटार फैनानै उदालगुरियासो बिनि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारा माने बेनिखायनो जास्टिफाइबल नङा बादि आं नुदों आरो खोनानायाथ' बिराद मोजां टेरिटरि एक्सपेन्ड जाहैबाय पावारखौबो एनहान्स खालामना होबाय खिन्थु प्रेक्टिकेलि गासिबो पावारखौ लांफिनजोब्बाय आरो बुंनो थाङोब्ला बेनिखायनो जिहेतु दायो बिसायख'थिनि जिहेतु बिजाथिलाइखौ फोसावबाय नोंथांमोननि दोलोआबो दायो फोसावबाय सा 22 बियाबाव फोसावबाय गासै बाखि आद्रा थानाय जिहेतु बियाबफोराव माब्ला फोसावगोन जिहेतु बिजाथिखौ बावैसोनो खालामगोन आरो बेखौ जोंहा पार्टिनि चिफखौनो एम्पावार होनाय जाहैदों बिथाङा डिस्ट्रिक्टजों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन इनपुट्स लागोन रिपर्टफोरखौ लानानै माने एनाउन्स खालामनो हागोन आरो बेवहाय खुनु पार्टिनिफ्राय बा केन्डिडेटफ्राव गाज्रि मोजां बुंनायनि खोथा गैया हाइकमान्डआ जिखौ बुङो बेखौनो मानिगोन टिकेट बिग्राया गोबां दङ नाथाय सासेल' मोनगोन आरो जायखि मोना बेनि थाखाय पार्टिनि थाखाय मावनांगोन जोबथारनायाव सारनिफ्राय मोनसे सोंनो नागिरदों जिहेतु सारनिखौ मोननैसो जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों जिहेतु मोननै बियाबाव गेलेगोन होनायखौ जों नुनो मोनदों जेरैबायदि थाखानाय 22 दारांगाजुलि बियाबाव जिहेतु नोंथाङा गेलेगोन होननानै जिहेतु टिकेटआ डिक्लेयार जाखाबाय आरो फारसेथिं तामुलपुर जिहेतु बिटिआरनि जिहेतु चिफ प्रमद बर'नि बियाबावबो नोंथांखौ बिजाथि महरै गेलेगोन होननानै ससियेल मिडियायाव गोसारगासिनो थारैनो बेयो नंमारगोन नामा नोंथाङा गेलेमारगोन नामा आं प्रमद बर'नि बियाबाव बिदों जों 7 दङ टिकेट बिनाया आं बुंदों जुदि होयोबा आं गेलेगोन मानो होनना बुङोबा थांनाय बाराव 2020नि मोनसे संघात फैनायानो पार्टिजों फैनायानो जाहैबाय गयबारि बियादखौ लानानै आरो बे समावबो प्रमद बर'आ गेलेनो नागिरदों आरो बे समावहाय मा जाहैबाय आङो आपत्ति खालामदोंमोन आरो सन्देखौ होनाङा होननानै सन्दै बसुमतारी एक्स एम एल ए होनाङा खारन बेहा जोबोद मोजां सम्पर्क दङ प्रमद बर'जों जे आरो बियो बुंबाय थायोमोन टिकेटखौ आंनो गयबारियाव मोनगोन होननानै बे जिनिसखौ जोङो सानदों माबोरै मोननो हागौ बे प्रमदजोंबो बे मोजां मेनटेन खालामो बे डाबल क्रसार नामा बे आरो थारैनो बे जिनिसखौ आं बुंदोंमोन आरो जेब्ला बुंसेयावबो जिहेतु आं तामुलपुरनि एमएलए बोसोरसे नङा आङो 20 बोसोर आङो हायेस्ट बुंनो थाङोबा आं मोजां भट मोननानै देरहादों बिदि खम मार्जिनाव आं देरहायाखै आरो बिदिनो आङो काउन्सिलावबो दंमोन खेबनै गेलेदों खेबनै देरहादों रायजोनि अननायजों आरो बिदिनो एमएलए आवबो देरहादों आं बिना बुंदोंमोन आरो आपत्ति खालामदोंमोन कम्पिट खालामनो हानाय प्रमद बर'जों कम्पिट खालामनो हानाय केन्डिडेटखौ होनांगौ
माने वाक अभार जाहाथे जाया आरो इजि दायो वाक अभार दायो जाया। तामुलपुर प्रमद बर'दो जिहेतु कम्पिटिटिभ खालामनो हानाय बिजाथि गैया नामा BPF दोल'? दा जिबायदि नुदों गासिबो रिपर्टखौ मोनखाजोबलायबाय, बेनिखायनो बिनि डिसिसनखौ हाइकमान्डआ लागोन आरो जि डिसिसन लायो बेखौनो जों मानिनांगोन बे आरो देरहानाय जेननाय दावबा मोनसे मोननैया थाखागोन, बेनिखायनो हाइकमान्डखौबो जोङो बुंबाय थानाय नङा। आंनि जिथु भिउ पइन्ट, आंनि नोजोरजों आं जि नुदों आं बेखौ नंगौ सानदों, बेखौ होबाय। गुबुननि नोजोरावबा मा साननानै दं आं मिथिला। आरो दिनै जेनेबा आंनि थाखायबो एसे बुंनो थाङोबा ब्रा ब्रा नांथाबनायाबो मोजां नङा, खारन पलिटिक्सआ एसे आलदा बुस्थु आरो बेबायदिनो पलिटिक्सआ जाहैबाय अनेक माने खेंख्रा खेंख्रि, पार्टियाबो पार्टिखौनो होबथालायनायबो थायो, पार्टियानो पार्टिजों फेजेनलायनायबो थायो आरो बेबायदिनो जाहैबाय मा होनो कम्पिटिसनाथ' थाखाबायानो गावजोंबो बाहेराजोंबो, बेनिखायनो जोबनायाव हाइकमान्डआ जि होयो जों बेखौनो गनायनानै लागोन आरो जों गनायनानै लागोन। नंगौ, बे समाव माखासे बिसायख'थिनि बाथ्राखौ लानानै जोङो सावरायबाय। बे समाव आर'नाइ खौरांनो गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय सार बिथां इमानुएल मुसाहारिनिसिम आर'नाइ खौरांनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।